गाइस नोंथांमोनखौ मुनि बर' चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायजोबगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नै दिनै जोङो हाजो खाथियाव थांनो नागिरदों। नै बे बिनानावा कभार भिडिअ बानायोनो। हाजो खाथियाव थांनो नागिरदों आरो दासो टाइमाबो एसे मोनासिगोनानो 1थासो जाबायानो। नायलांबाय थादो नोंथांमोना जों थांनायखौ। नै जोंहा थांनो नागिरबाय। गाखोदो। सफैबायबो जोङो कभार भिडिअ लानाय जायगायाव। हाजोआवसो आरो जोंनि हाजोखौ नायदो। ककिला हाजोआ जा मोजां नुखादों। सफैबाय दै बोहैनायाव नै जा मोजांथार लोगोफोर। जा मोजांखा। ओमफ्राय नै लोगोफोर बेयाव दै दङ जा गोथौखानाय। ओमफ्राय गाहायाव बिराद मोजांखानाय गाहायाव लोगोफोर हाग्राया मोजांथार। जों मोजां जायगायावनो सफैबाय लोगोफोर। मोजां जायगायावनो सफैबाय लोगोफोर। जों कभार भिडिअ बानायनाय फैदों आंनो आरो आंनि एक्ट्रिसआ थाङो लोगोफोर। एलाय बेनो ओरै गिलजों थांगलायो आरो गिलुनसो मोनोहाय लोगोफोर बिरादनो। दैया बोहैबाय नै लोगोफोर। कारेन्ट थांबाथाय बोहैया बियो दैया। नै जों कारेन्ट दं नालाय फैखाबाय। जोबोद मोजां लोगोफोर। सिख्लाफोरा दानि बिराद फट' साफायना थांखांबाय। आयौ आंनाव दै बोहैलायदों। एक्ट्रिसआ बैयाव थाङोनो लामायानो गैया। नै गाखो मानसि मैखौ बारनो हागोन सानदों नोङो? नै अबेयाव गाखोयो थङालिया।
पाटजला